खुलुमबाय दिनैनि NBN-नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि जोंनि गाहाय रादाबफोराव दङ आलादा रायजो बडलेण्ड सोरजिनांगौनि दाबिजों 10 घन्टा आइजोफोरा राजा लामा होबथादों आसाम हमगार्ड एसोसिएशना दानबान्था मोनैनि गोख्रों अजद आरो खौरांगिरि हामला खालामनाय आरो जिउ गोमानाय जाथायखौ कक्राझार प्रेस क्लाबआ दुखु मोननाय फोरमायदों दानिया फैदो गुबै रादाबाव बुरलुंबुथुरनि साहा बाहागोआव थानाय बर'फोरनो थाबैनो आलादा रायजो बडलेण्ड सोरजिनांगौनि दाबिजों आरो बडलेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राजखान्थियारि मोनथाय दाफुंना होनांगौनि दाबिजों समबाराव दुलाराय बर' फरायसा आफाद NDBP PGSABM आरो NDBनि जुथाइ दैदेननायाव चिरां जिल्लानि काजलगाव 31 नं माहारियारि राजालामा अदालगुरि जिल्लानि 15 नं माहारियारि राजालामायाव 10 घन्टा आइजोफोरनि राजालामा होबथानाय हाबाफारि दिन्थिफुङो चिरां जिल्लानि 31 नं माहारियारि राजालामा होबथानाय हाबाफारियाव कक्राझार चिरां आरो बाक्सा जिल्लानि गोबां बर' आइजोफोरजों लोगोसे गार' राजबंशी आरो नेपालि आइजोफोराबो बाहागो लायो राजालामा होबथानाय हाबाफारियाव 50,000निबो गोबांसिन बर' आइजोफोरा आखायाव प्ले कार्ड बेनार फेस्टुन लानानै वी वान बडलेण्ड नो बडलेण्ड नो रेस्ट आसाम सरकार हाय हाय भारत सरकार हुसियार बायदि स्लगान होनानै थासारिखौ गोमखांहोयो बेबायदि हाबाफारि लानाय जों कुनुदिन नुफेराखैमोन दा बेनिखायनो दिनैनि साना बडलेण्ड दाबिनि मोनसे जारिमिनारि सान बे साना बर'नि जारिमिनाव जांख्रिथायनि जारिमिनाव अराय सम सनानि हांखोजों लिरनाय थागोन दिनै बे नोंथांमोननि हाबाफारिखौ मदद होनो BTCनि MCLA बिथांमोन फैदों जोंनि आगुनि एबसुनि गुबुन आफादनि दैदेनगिरि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि गासैबो बाहागो लाफैदों मानगोनां आइजोफोर बर'नि दुखुनांथाव जारिमिन बे हाया जोंनि आबै आबौनिफ्राय मोननाय जारिमिना जोंजों दङ जोंनि जानानै जारिमिना खोथा बुङो संबिधाना जोंनि जानानै खोथा बुङो संबिजिरा आयेन कानुन भारतनि जेसेबां दङ देशनि जोंनि जानानै खोथा बुङो
आइजोफोरनि 10 घन्टा राजा लामा होबथानाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङोदि भारत सरकारा गोख्रैनो बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनायनि राहा लामा लायाब्ला फैबाय थानाय समाव सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय जागोन आरो आगोलावनो फोसावबोखानाय बायदि फैगौ 12 सेप्तेम्बराव आसाम बन्द, अक्ट'बराव रेल होबथानाय आरो जोबनो गैयै उखैहाब सोमावसारनायबो जागोन होननानैबो बुङो। বড়োসকলৰ যিটো আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিবৰ কাৰণে চৰকাৰে যিটো পদক্ষেপ ল'ব লাগিছিলে সেইটো নল'লে আৰু সেইকাৰণে আজি পুনৰ নেশ্যনেল হাইৱে ব্লকেট আহিছে। ইয়াৰ পিছতো আন্দোলনৰ কাৰ্যসূচী অলৰেডি ঘোষণা কৰা আছে। অহা 11 তাৰিখত 12 ঘণ্টা অসম বন্ধৰ কাৰ্যসূচী ডিক্লেয়াৰ কৰা আছে। ইয়াৰ পিছত অক্টোবৰ মাহত ইনডেফিনিট হাংগাৰ ষ্ট্ৰাইক আছে, ৰেল ব্লকেট আছে, ইনডেফিনিট নেশ্যনেল হাইৱে ব্লকেট আছে, বিভিন্ন কাৰ্যসূচী অলৰেডি এনাউন্স কৰা আছে। আমাৰ কথা এইটোৱে যে বড়োসকলে অসমৰ ভাৰতৰ ভূমিপুত্ৰ হয় আৰু ভাৰতৰ ভূমিপুত্ৰ হৈ পেলাই ভাৰত সংবিধানৰ যিখিনি অধিকাৰ সেইটো বড়োসকলৰ কাৰণে প্ৰাপ্য অধিকাৰ আৰু এই অধিকাৰটো যাতে অতি শীঘ্ৰে তেখেতসকলে প্ৰদান কৰে এইটোৱে আমি বিচাৰোঁ আৰু এইটো আলোচনাৰ মাধ্যমেৰে হ'ব লাগে। আমি পুনৰ ৰক্তাক্ত হওক, পুনৰ ভাইলেন্স হওক সেইটো আমি বিচৰা নাই। অলৰেডি 5000তকৈ অধিক বড়োলেণ্ডৰ কাৰণে শ্বহীদ হৈ গ'ল। আমি পুনৰ শ্বহীদ হওক সেইটো বিচৰা নাই। আমি কোনো ধৰণৰ কনফ্লিক্ট বিচৰা নাই, কোনো ধৰণৰ ৰাজনীতিকৰণ কৰাটো বিচৰা নাই আৰু সেই ইছ্যুটো লৈ পেলাই কোনোবা কমিউনিয়েল কৰক সেইটো আমি বিচৰা নাই আৰু সেইকাৰণে অতি শীঘ্ৰে এই গণতান্ত্ৰিক আন্দোলনক সন্মান জনাই যিটো পৰিৱৰ্তনৰ চৰকাৰ আহিছে অসমত, সবকে সাথ সবকে বিকাশ নৰেন্দ্ৰ মোদীৰ চৰকাৰ আছে আৰু বিজেপিয়ে কেন্দ্ৰত ৰাজ্যত দুটাও চৰকাৰ আছে আৰু আমাৰ কথাত এই ইছ্যুটো লৈ পেলাই তেখেতসকলে প্ৰমিছ কৰি পেলাই ক্ষমতাত আহিছিলে। গতিকে ইয়াতকৈ আৰু ভাল সুযোগ একো হ'ব নোৱাৰে। আমি অপেক্ষা কৰি আছোঁ, বাট চাই আছোঁ যে আমি এই কাৰণে আজি গণতান্ত্ৰিক পন্থাৰে আন্দোলন হৈ আছে আৰু মহিলাসকল যে আজি ওলাই আহিল স্বতঃস্ফূৰ্তভাৱে এইটোৱে এটা প্ৰমাণ যে বড়োসকলে কিমান লেভেলত আজি চিন্তা কৰি আছে, কিমান হাৰ্ডলি চিন্তা কৰি আছে, বড়োলেণ্ডটো কিমান হাৰ্ডলি বিচাৰে বড়োসকলে। এইটোৱে স্পষ্ট যে মহিলাসকলে নিজৰ ঘৰৰ কাম এৰি পেলাই, ল'ৰা ছোৱালীৰ দায়িত্ব এৰি পেলাই যে নেশ্যনেল হাইৱেত আহিছে হাজাৰ হাজাৰ সংখ্যক মহিলাসকলে, এইটোৱে স্পষ্ট যে অতি শীঘ্ৰে বড়োলেণ্ড সমস্যাটো সমাধান কৰিব লাগে চৰকাৰে। मख'नाय जायोदि आइजोफोरनि 10 घन्टा माहारियारि राजा लामा होबथानाय हाबाफारिनि गेजेरजों भारतनि नखर मन्त्रि राजनाथ सिंहनो थाबैनो आलादा रायजो बड'लेण्डनि जेंनाखौ 3 खनायारि सावरायलायनो थांखि लानांगौनि दाबिजों चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिनोद कुमार देखानि गेजेरजों गांसे गोसोखांलाइबो दैथायहरो। The earliest solution of our Bodoland demands and we request you दुलाराय आसाम ट्रेन हमगार्ड एसोसिएशननि बेसेबा गोलाव बोसोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि थाखाय आसामनि बिजेपि सरकारा जेबो राहा लायाखै होननानै एसोसिएशना गोख्रों अजद दैखांदों। दुलाराय आसाम ट्रेन हमगार्ड एसोसिएशननि आफादगिरि अनन्त दास आरो नेहाथारि कामाख्या दासआ मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों दि सरकारा ट्रेन हमगार्डफोरनो दानफायाव 18,000 दान बान्था होनांगौब्लाबो 7,500 जोंनो सान हर खामानि मावहोगासिनो। नाथाय थेवब्लाबो सरकारा जेबो राहा लायाखै। बिनिखायनो फैगौ 4 सेप्तेम्बराव दुलाराय आसाम ट्रेन हमगार्ड एसोसिएशना आसाम बिधान सभाखौ घेराव खालामनायनि थिरांथा लादों। बे हाबाफारियाव दुलाराय आसामनि गासैबो हमगार्डफोरखौ बाहागो लानांगौ होननानैबो आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया रादाब बिबुंसारनि गेजेरजों खावलायहरदों। निउज लाइभनि खौरांगिरि बिमान कलिताखौ सिनाय मोनै दुथाङा गोबौ हाथियारजों हामला खालामनानै जखम खालामनाय जाथायखौ क'क्राझार प्रेस क्लाबा गोख्रों रावजों सोंखारिदों। बेराफारसे प्राग निउजनि खौरांगिरि रिमा शर्मानि लामा जाब्रबथायजों जिउ गोमानाय जाथायखौ क'क्राझार प्रेस क्लाबा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनानै दुखुथिया नखरनिसिम दाहा फोरमायहरदों होननानैबो क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि प्रितम ब्रह्म चौधुरी आरो नेहाथारि हरिशंकर ठाकुरा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि दाबिजों 10 घन्टा आइजोफोरा राजा लामा होबथादों। आसाम हमगार्ड एसोसिएशना दान बान्था मोनैनि गोख्रों अजद आरो खौरांगिरि हामला खालामनाय आरो जिउ गोमानाय जाथायखौ क'क्राझार प्रेस क्लाबा दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे जोंनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।